खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन भिडिअनि उद्देश्यआ जेबो गैया माथो फिथाइ दंब्ला बिलाय माबा फिथाइनो इदि फिथाइ थाइदों माथो बायनांला माथो एब्रावहाय जोंनाबो फिसा फिसा थाइला बायनानै दङ जाय हक बाथ्राया जाहैबाय मा मैयाहाय मोनसे भेरिफिकेसन जाबावदों मैया भेरिफिकेसना मा भेरिफिकेसन जाखुलाबाय थादोंथाय सोंहरदों आरोखि बेबायदि मैयानिफ्राय दाखालिनिफ्रायनो दे 4 लाखखौ मोनदोंना मोनाखै नों होनना सोंहरबाय 4 लाखखौथ' आं मोनबाय ओमफ्राय मा प्रब्लेम बाव ना प्रब्लेम जेबो गैया भेरिफिकेसन फैदों ओमफ्राय मानि भेरिफिकेसन उल्टां फाल्टां सोंहरनायाव जाबाय जाय डिसि निफ्राय भेरिफिकेसन खालामनायनि माबा मोनसे अर्डार फैदों ओंखायनो बे भेरिफिकेसनखौ खालामनाय जादों बिदि जाहैबाय बाथ्राया थिगै आसे बिदिलाथ' मा नाम खोन्थाहरजोब्बाय खोन्थाहरखांनायनि उनावहाय मा नोंनि फट' आंथ' बाक्सायाव थाया चिराङावसो आंनि माबाया बावै जोबसो जाजोब्बाय भटार सटार गासैबो चिराङाव जोब थ' आं बाक्सायाव थानाय जाला होनबा नोंनि लकेसन गोनां GPS गोनां फट' खेबनानै हरबाय हरनानै ओरैबायदि जाहैबाय मा दा बाथ्राया जाहैबाय हरबायबो हरखांनायनि उनाव आरो खनसे फन हरफिनबाय आं जे भेरिफिकेसनखौ मानो बेबायदि खालामबाय थादों मा खारननि थाखाय मा उद्देश्य दं बिदि बुंनायाव बुंहरबाय जाहैबाय मा जोंथ' जेबो बुंनो रोङा फिल्डआव ओंखारनांगौ जोंखौ भेरिफिकेसन खालामनो थिनहरदों जों खालामदों थिगैनो दं जाहैबाय सोर थिनदों डिसि ओमफ्राय डिसिखौ सोरबा सासे बुंगोन ओमफ्राय नोंहा बाइक गारि दंना गैया हा हु गैया जोंहा थानो जों रेन्टआवसो दङ आरोबाव बहा हानि खोथा 4 लाखखौ बहा मा इनभेस्ट खालामखो जाबाय 4 लाखखौ आरो जों लन लानानै ओरैहाय लन सुखायनानै मा जादों हायराम 4 लाखनि बाथ्रा बिदि बिनि उनावहाय आं बुंहरबाय दे स्कुटि गंसे दं 6 मान्थ आंहा EMI आ पेन्डिं जानानै दङ बेबायदि गैया आच्छा बिदिनो लिरनानै लाबाय बायदि रोखोमनि लास्टआव जाहैबाय मा साख्रिनि बाथ्रा आसामाव बिदिनो जोंनिख्रुइ साबसिन हामसिन फरायग्राफोर दं जायनि जाहोनाव दिनै गोरों लेखा गोरोंफोरा दिनै बहाबा आबाद मावनानै जादों सोरबा हाजिरा मावनानै जानानै दं बिसोरखौ होनो हायाखै NDFB आफादनि जायफोर सोद्रोमाफोर 4 लाख मोननाय बेफोरनोखि साख्रि होगोन आसाम गभर्नमेन्ट आरो BTR गभर्नमेन्टआ होननानै बुंहरा पलिटिकेल डायलग बेफोरो जाहैबाय बेनो जागोन दा खुब सम्भब आंनि मोनसे सन्देह NDFB नि जायखिनि सोद्रोमाफोर बेफोरखौबो ओरैबायदि खालामनानै दोननो हागौ बिथां मानगोनां प्रमद बर'आ माने इलेक्शना 25 सफैथारबायना NDFB नि सेंग्राफोरखौ माबायदि UPPL आव हमथाना लाखिनो हागोन ना बे हिसाबाव बेबायदि भेरिफिकेसन साख्रि होगोननो मा होगोननो साला जोंनि BTC आवनो टेट परीक्षा होनानै पास जानानै खुनु साख्रि बाख्रि गैयै सुबुंफोर दङ बिसोरनो होग्रोनानै हो NDFB नि बाथ्राफोरखौथ' दोनथ' नोंसोरो पलिटिकेलि जुदि बेबायदि लादोंबा बिसोरो बेखिनि बाथ्राखौ बुंहरबाय आरोखि माने पलिटिक्सनि थाखाय बा इलेक्शनबो सफैबायना ओंखायनो NDFB नि सेंग्राफोरा बहा दङ बहा मादों सानदोंदां प्रमद बर'आ माने बहाबा खारफिनबावबायदां जों बिदि मानसि नङा खारफिनग्रा थांफिनग्रा बेयाव गैला जों मोनसे सिचुएसन फैदोंमोन मोनसे बोथोर सफैदोंमोन थांनायनि खिन्थु बे सिचुएसन दा बोथोर नंला बै बोथोरा बारलांबाय थांबाय जाखिनि जों मिस्टेक मावबोदों आंथ' गोरोन्थि मावदोंखौसो होनगोन आं दा जोंनि गोरोन्थि मावबोनायनि फिथाइखौ जों नै दा मोनगासिनोबो दङ नांबोनायनि खस्थ'खौ CM आ जेबो मिथिया BTR नि CM आ खुगायाव बिराद गोदै बुंनो गोरों गोथाव बुंनो गोरों जापाननि बाथ्राखौ लाबोनानै बाथ्रा बुङो बियो मणिपुरनि बाथ्राखौ लानानै बुङो नर्थ इस्टनि बाथ्राखौ बे सिन्था खालामो गावनि न'आव मा जादों बिनि सिन्था खालामा बियो आउट अफ इन्डिया जापान बा गुबुन कान्ट्रिनि
एग्जाम्पल होनानै बाथ्रा बुंनो गोरों बियो जापान बायदियावहाय दिनैहाय माबा माबि बानायनो हायो नंगौ थिगानो गोबां बाथ्रा बुंदों बियो मैया दाखालि जिहेतु मोनसे बाइट होदोंमोन इंलिसावहाय सोर मा बुजिदों सोरबाया दिनै बुंदों बिराद बाख्नायदों खुगायाव बिराद गोदै बुंनानै सिङाव मैला गोसो थानानै जेबो लाब गैया बुङोब्ला नैबिनिफ्राय बुंनांगौ नैबिजों बुंनो नाङा नैबे सिंनिफ्राय ओंखारनांगौ नैबिनिफ्राय राव ओंखारनायफ्रा थगायनाय जातिखौ थगायनाय हारिखौ थगायनाय गावनि बिदा फंबायफोरखौ थगायनाय गावनि मार्टियास फेमिलिफोरखौ थगायनाय गोथाङै मार्टियास जानाय बेफोरखौ थगायनाय जायफोर फरायसा आफादाव थानानै मार्टियास जानाय मुंख्लं जानाय बेफोरखौ थगायनाय लाब गैया भेरिफाइ खालामनो होदों मानि भेरिफाइ बिलाय ओरैनो इलेक्सन खाथि सफैनायखाय एनडिएफबि आफादनि सेंग्राफोरखौ मोजाङै गोरा हमथाना लाखिनो हागोन सानदों नामा नोंसोरनि पलिटिक्सआ नोंसोरनि गेमा लाखिनो हागोन सानदों नामा हाया जोंनि सेंग्राफ्रा जेराव गोसो बावहायनो होगोन नोंखौ कयेकजनासो मोजां मोननो हागौ नों जिहेतु कयेकजन खामानि होदों आरो खामानि होदोंब्लाबो नोङो बिसोरनिफ्राय पार्सेन्ट लादों नोङो 11% 10% बेफोरबायदि लादों कयेकजन सेंग्राफ्रा दिनैहाय नोंनि बिलखौ मोननो थाखाय मोनथाम सेंग्राफ्राबो थाथाबनानैसो दं खुदै मननानै दं ओरैनो बे भेरिफिकेसन माबायदि भेरिफिकेसन बेलाय माबायदि भेरिफिकेसन नांबावगौ आरो नोंसोरनो जों 4 बोसोराव भेरिफिकेसनल' खालामजाबोदों जों 4 लाख मोनबावनानै होखांबाय थिग আছে फार्स्ट किस्ति जों आर्टिफेक्सननि बहुतआनो मोनदों बहुत मानसियानो दिनैहाय मोनाखै दिनै बै मोनि मानसिफोरनिखौ मानो थाबनो खालामना होनो हायाखै जायफोर मोनालाफानो दिनै गोदाव सोराव जानानै दं बैसोरखौ खालामग्रोनानै होदो थाबैनो जों मोननायनिखौलाय आरो मा भेरिफिकेसन खालामना माबा खालामनो हागोन नामा जोंफोरनोलाय नोंलाय मा साख्रि होनो हानाय जोंनि खोथाखौ दोनथ' जोंनि बैसोबो गैला माबो गैला जोंनि बिदा फंबाय जायफोर लाइमोन इउथ्सफोर दङ बिसोरनो सोनानै हो अब्लाबो गोजोन मोनगौ खिन्थु बेखौबो नों खालामनो हायाखैना भेरिफाइनि नामाव भेरिफिकेसननि नामाव उनाव इलेक्सन खाथि सफैनायखाय माबा मोनसे होगोनदां मा बिलाय मा थगायनाय ओरैनो थगायबा बुंफ्लानानै माबा मोनसे बुंनानै थगायबा जायालै बुजिनो मोनथिनो बाखि गैया दिनैनि बे जुगावहाय बे बोथोराव जोङो आरो सेकेन्ड टाइम बहाबा थांनाय मानाय बेखौ जों सिन्था खालामा मालाबाबो जोंबो लुबैया बिदिखौ जों लुबैया मालाबाबो जों लुबैयो जोंनि जायगाया गोजोन जानांगौ जायफोर गैया जायफोर मोनाखै बेफोर मोननांगौ जि जायगायाव खामानि जायाखै बेफोराव खामानि मावना होनांगौ जायफोर बर' बिमाया दिनै गाबगासिनोबो दङ दिनै जाय बर' आइजोफोरा गावनि फिसायफोरखौ दिनैसिमबो न'आव नेनानै दं जाय बर' बिमाया दिनै गावनि फिसाखौ नेगासिनो दं बिसोरखौ मोजां खामानि मावनानै हो जाय गथ'फ्रा गावनि बिफाखौ नेथाबनानै दं सोरबा सोरबाया दिनै 10-15 बोसोरसोआ जालांबाय गावनि बिफाखौ आफा होनो मोनफेरि आं लास्टआव मोनसेल' बाथ्राखौ बुंगोन प्रमद बर'आ रन्जन दैमारिनि जायगायाव जानायमोनबा प्रमद बर'आ फाग्ला जागौमोन रन्जन दैमारि सार बायदि दिनै जियालाव थाथाबबाय थानांनायमोनबा प्रमद बर'आ फाग्ला जागौमोन बहाबा माबा माबि इन्जुराव माबा लिरनाय माबा मोनसे खालामनाय बेफोरबायदि जागौमोन नोंथाङा जानानै नाय रन्जन दैमारिनि सारनि जायगायाव हाबथ'नानै नाय बोसोरसेसो दान्दिसे सम दान्दिसे रन्जन दैमारिखौ बाहेराव दोनथ'दो नोङो बिनि गोसोआव थानानै था जेल सिङाव माबायदि दुखु खस्थ' लानाङो बारा गोलाव बुंबाय बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला गासैबो रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै आं बेखिनियावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि